Chini kok TV no bele hambai te no lamsogo. Obo tini Tulasikor Chethuang Community Hall. Sang tini kothonlaimani gakai obo Khwai district ni Khwai sub division ni under Klaijak Tulasikor block. Tulasikor block ni o holo sang tini kothomlainai oro samung butang tini wansulaiman tini jeng oro step je Khwai ni mosabo jeng tini asulaikhya. Enggak usah kaini kaitam komite sengjak, tapi ke dofa ni jengkai NGO kolong ni, oh NGO mana obo non politik and non religious kaisa organization, obo kaisa sini kaisa sini society ni, समाज ni no kaisa NGO, obo baksa hinai jono NLF ni kaisa motha ni nai, NLF tu dissolve no kai pai dika, tabo jeng sini समाज sini hodano jeng bahai ke cap lainani, desa naithok kai tisanan bagai, jeng obo wansulaiman bisin tino, obo khajagai tongo, engkai jeng tino oro Podobil block committee, tai sini Tulasikor block committee, tai kaisa engkai sini Khwai district divisional committee ba oro khajaka. Already borong ni samai tamung besa paikha tabu next on gangais boro chini jani samuno toine समाज ni je development je khlaitai abno toine jeng besa tisalainai abo barja borno rijaknai sir mo tabu kuno mothai ele bini bukhatte kuno mo kaisa songjak mani yana tini je panga mothai NLF ti jeng initiative nakha tamni ke chini kabangma returnees je phainai ro kabangma jagano jongnuka belaiखाino khairongma sija kono mane nini mainstream society bebosang kaham kai yasa jagya abo kaisa somajo ligila gai o mahai tomung nungmani misin tino jeng sagang phainai tabuk phainai hindi jotono toine jeng tini kaisa wansulaiman misin ti obo khajago engai obo sudu NLF tini returnees no tui khajago okogya sini समाज ni joto boro no ore membership ngi mannai abo chini bosngo samungo no jeng abo sijanai ta buhubai saito tamu बुजिनाय जोंनि सामुं बसा आबोसै मेन कगनि स्लाइथ सामुं न गथ जों सामुं बानि जों प्रब्लेनाय समाज न जों ताम वान सगै दं तानके कायसा कग जे दिनि सुजाति जे खागामानि जे दफा सुजाति दिनि खागामानि ओ उखलगो बा फान रिमुं कुनु पलिटिकल नि बिसिंति कायसा तो दं ना आबो जों सम्पूर्ण बाले कमप्लिटली आउट एन्ड आउट आबो नन पलिटिकल हियाबा जों एस सोसाइटी नि बरक गंगै सोसाइटी नि बरक गंगैने पलिटिकल कन्सियसनेस एवाकेनिं खायनानि चिनि राइट्स दङ जोंनि समाज न पलिटिकल तामो हिन पलिटिकली जों तामो खायमान जों तो एवाकेनिं खायनो मानो जोंनि दफा न ओ बुमुं कुनु जाति हिमानि ओ दफाया ओ दफा गांगाय डिफेंडर्स ऑफ पीपल्स हेरिटेज एंड एवाकेनिं ओंखाय आबो इन एक्रोनिम ओंखा बो दफा निने जों एक कथा हिमानि कक्लाय कथा ओंखाय बिनि मटो ओंखा एरेस एंड तामनाय डिफेंड तामनाय बांग्लि वानजैको बैसा गांगाय जागो उथो रक्षा करो हायसे जोंनि समाज न डिफेंड दिनानि जोंनि जत निनि हुकुमो मुकुमो कालचार संस्कृति निनि हिस्ट्री आबनो रक्षा खायनानि तो जोंनि समाज निब्ले ना तबे जों ओ जागाव कोनो साना मोसुगो समाज दिनि पलिटिकल बाय कंट्रोल खायजाक जमानि तुइदुल जमानि आबो जोंनि समाज नि बागे बेलेखायनो डिस्ट्रक्टिव अवस्थायाव थाङै दं बेलेखायनो जाया समाज से पलिटिकल न कंट्रोल खायनानि नांनाय आबो जोंनि वान समानि ओंखाय अब सम्पूर्ण 22 बारसा अमाहे उल्टा दगा जों आबनो उल्टा खायनो जोंले वान सगो बसकांनि सालागो कि ताबुक जे एनजीओ फ्राय दगन बिसिंतै बसकां गोबांमोन आबा के एनजीओ खालाय जे बुबाग्रा बसकां एनजीओ खालाय न जे तिब्रा मथा नि थांमानि बसकां सालागो अमाहाय कुनु के मथा बाय थांमुं जे दं आफाय दां थानो मानता जों तो अबा के वान सुगिया जों तो पलिटिकल मथाया पलिटिकल मथा बुबाग्रानि बा एनजीओ दंमानि अक सायनो मानो नरो आबो तो सामुंगो न सिजाकनाय हयतो अब जतनि न राइट दङ हयतो आंखौनो थाङै मानो गते कैसा थांमानो पलिटिकल फियाबा अरनि रिजाइन दिनो मा थानाय थाबो थांतु एभरिबडी हेज दैट राइट पलिटिकल खायनानि भोटबो जानानि थांतु बो रिजाइन दिबा थानाय अरनि आमो हायता आंकरिखा अर फियाबा बतो समाजनि न कैसा बलेना मनो तो जों खिया हयतो बिनि पोर्टफोलियो बिनि डिजिग्नेशन नामनो बया करिमा थानाय ता आमो हायना तो फनो पलिटिकल थांबनो थाङि दंखांका बो तो दफानि जे लेटे पेटा सोसाइटी नफ दं माने न केन्दु रखा मा खायनाय बो अरनि कैसे मेम्बार थाङै आरो थाङै बनमो जों रमनाय हायजे ए देबा ngai chengna bo khaina dikla tabu je dofa society du je sabnan thanga hangai je tabu kaisa
अलगा बोरै चलाय खालाय दङो साया करै बिहेया करै अबाय गोबां सामुं सितरा बा टेंमं एबा कामिं आमसाय लामा किनार किनार तास थांनाय जुवा थांनाय बुरा बुरा बरर अबरंनि अ समाज ता मखे बन रक्षा खालायनाय सिस्टेम खालाय अबनक जों तो नुगुनो दङनाबो जतन सिओ बेलाय जाब जागिया है जे समाज अब कोनो अकरा जाकरा कोनो बरम हिंदी समाजनि कोनो रायदा हनेनि पिरिका जानि जा मांसे इंलाय दंसो जे मुसु इंलाय दंखा कायसा समाज कायसा बरक श्रेष्ठ कायसा जीव आगिनि सिमिनो जों अ समाजनि तैदुलिबो फायगा है जे जाब जागिबो फायगा कियाबा ताबो तो शिक्षित दंगा तेबसो गाहाम kai जाजानानै दंले ना ताबो किन्तु नुखा तेबसो उल्टा ओंखाय आबनो अबसिनो आबनो जों थिखायनाय बागै मान सुलायनाय ब जागा फेरि दं बाहायके चाबलायमान जों अकरा जाकरा रंनारा थानाय जों साजिजन थांनाय जों समाजनि थानि थांनाय समाज अकरा दनाय रं थानि थानाय ओंखाय आबनो अबसिनो बाथाना नांनाय आबो कोन जागाफोरनो एक्सेप्टेबल अंगिसे मा यामा हाय दं सित्रा रं जों आबोनि बागै बजानाय अबनो चिनि ना हानो सुदु आबैया कनसास के तिसरा नांनाय चिनि तामनाय गोबां कागज पत्र हन्दि निनि आरो ताम दं पारावो जेरेखनाय बाहायके तंचा बरा सुनाव तांगे डिस्टार्ब अंगिया बिनि आरो दै हर दामान कारेन्ट दामान ताम गोबां समाजनि समस्या दङना आबरनो जतनो तिनि ओ दफा जों आबनो ब जों नायखिनि खायनाय अर्थात समाजनो बाहायके डेभलप कुजुखै तिसानानि ओ दफा आबनि सामुबो खायनाय दफानो सामनानै एकहताय जों कायसा जों जे गोमाजा आइडेन्टिटी क्रिका क्राइसिस लेभेल जिनि आइडेन्टिटी तामो आबोफोरनो जों ताबो चंलाय मियाखौ सिकित गोबां सिकितर दङ जों सिउ बेबा आइडेन्टिटी से जों बगलाय मिया आवबो तिनि चिनि सामु जों अबनो जत समाज बायबो जों थां मालायै जों मालायनानि मुसुङो सोंलायनानि मुसुङो जों सिनानि मुसुङ ओंगाय अ हायनं नाय चिनि सामु गोसा दं हामबाय